खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। बिटिआर सोरखारा 60 स्कलारफोरनो डक्टर बासिराम बड' डक्टरेट फेल'शिप 2025 खौ राननानै होदों। बिटिसि सेक्रेटारियेट क'क्राझाराव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों पिएचडि खालामबाय थानाय गासै 60 स्कलारफोरनो डक्टर बासिराम बड' डक्टरेल फेल'शिपनि 90,000 रांनि चेकखौ राननानै होदों बिटिआर सोरखारा। गासै 2 बोसोरनि थाखाय साफ्रोमबो स्कलारआ खावसे बोसोरारि बिथायाव 90,000 राङारि हेफाजाबखौ मोननो हागोन। बे खेबाव मुलुगाव दुंहाव थासारिया बांसिननो हागौ। हिटवेभनि थाखाय हादोराव हाइ एलार्ट फोसावदों। फैगौ 6 दाननि गेजेराव दुंथाया 30 डिग्रीनिबो बांसिन जानो हागौ। थारैनो मिथिंगाया लासै लासै गिख्रंथाव महर लागोन नामा? बेयो थारैनो साननो गोनां जानानै फैदों। मख'नो गोनांदि थांनाय बोसोराव आसामनि बयनिख्रुइ बांसिन दुंथाया 45 डिग्री सेलसियाससिम सौहैदोंमोन। बोथोरनि बिदुङा बोसोरफ्रोमबो लासै लासै बारायबोगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। आसामाव बे खेबाव 50 डिग्री बारनायसिम आसा दङ। आरो दिल्ली, मुम्बाइआव बिदुङा बांनानै सिगांनिफ्रायनो हाइ एलार्ट फोसावदों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला बिगियानगिरिफोरा मार्च दानाव जागायनाय दुंथायखौ लानानै जिंगा सिदों। बोथोर बिगियान बिफाना भारत हादरावबो हाइ एलार्ट फोसावदों। भारतआव एप्रिल आरो मे दानाव दुंथाया 43 डिग्री सेलसियाससिम बांसिननो हागौ। आरो बेजों लोगोसे उत्तर प्रदेश, राजस्थान, गुजरात, हारियाना, ओडिशा, छत्तीसगढ़, अन्ध्र प्रदेश आरो तेलेंगाना बेफोर जायगायाव जोबोद दुंहाव थासारिया सोमजिगोन। दैयाव दुगैनो थांनानै फिन सासे हौवासाया गोमानानै दङ। मिथिनो मोननाय बादिब्ला बे गोमानाय हौवासाया उदालगुरि जिल्लानि नालापारा जुरुवा बस्तिनि आरो बिनि मुङा गबिन्द दास। थांनाय 19 मार्चआव बरनदि दैमानि ग्रासलेन्डआव लोगोफोरजों दुगैनो थाखाय थांदोंमोन गबिन्द दासआ। नाथाय बे दैयाव दुगैबाय थानाय समावनो बेलासियाव दैयाव गबयो गबिन्द दासआ। बे जाथाया सोराङाव फैनाय लोगो लोगोनो पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव थांनानै गबिन्द दासखौ नागिरनायखौ जागायहैदोंमोन नाथाय मोननो हानाय जायाखैमोन। बेनि अनगायैबो मैयानि सानावबो पुलिस बिफाना गबिन्द दासखौ नागिरनाय हाबाफारिखौ जागायजेनदोंमोन नाथाय दासिमबो गबिन्द दासखौ नागिरना मोननाय जायाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। बावैसो सान सिगां देंखोगिरि आनाया ब्रह्मनि थाफ्लि बना जौ लोंनाय गोदान मिउजिक भिडिअ' दिहुननायखौ लानानै समाजारि बिजोङाव दासान्दि सोंखारिलायबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बे आनाया ब्रह्मनि गोदानै दिहुनजानाय मिउजिक भिडिअ'खौ साबजानाय मोनाखै कालाइगाव ओनसोलनि हारिमु अनसायगिरि बिथांमोना फोरमायथिनाय बादिब्ला बे गोजाम मेथाइखौ कालाइगावनिनो बिमला बर' आरो थिरेसर बर' बिथांमोना सुजुनानै सेबखांखानायमोन। बिथांमोना लिरखानाय जारिमिन गैयामोनब्लाबो गोदोनि खुगा खुगा सोलिबोनाय मेथाइजों सुजुनानै बे मेथाइखौ खननाय जादोंमोन। बे गोजाम मेथाइखौ आनाया ब्रह्म बिथाङा गोदानै रोजाबफिनदों। नाथाय बिथांनि गोदानै देंखो होनायखौ जों साबजाथाव मोनाखै आरो बर' रायजो राजाफ्राबो बे गोदानै मिउजिक भिडिअ'खौ साबजानाय मोनाखै। बेजों लोगोसे गोजामखौ नेवसिनानै गोदानखौ गोजामजों लगायदेरनानै गोजामनि हारिमुखौ खोमानानै लायोब्ला गोजाम राव हारिमु थुनलाइया गोमालांगोन। बेखायनो गोजामखौ गोजामैनो दोननो नांगौ आरो जुदि आनाया ब्रह्मआ बिथाङा बे मेथाइखौ रोजाबफिननो गोसोब्ला मेथाइ सुजुगिरि बिमला बर', थिरेसर बर' बिथांमोनाव सुलाद लानो नांगौमोन। नाथाय बिथाङा बेनि सायाव जेबो सुलाद लानायखौ नुनो मोननाय जायाखै। बेनि थाखायनो बर' रायजो राजाफोरनाव निमाहा बिनो नांगौ आनाया ब्रह्मआ नङाबा बिथांनि सायाव एक्सन लानाय जागोन होननानै बुंथियो बिथांमोना। मिशन हस्पिटाल जरहाटआव फाहामथाय लाबाय थानाय काजिरङा इउनिभार्सिटिनि फरायसा एरिना बर'आ रुंसारि जाबाय। मख'नो गोनांदि थांनाय 12 मार्चआव जरहाटनि आजान गामियाव मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों गोब्राब जोखोम जानानै दङमोन एरिना बर'आ। जेराव बे गिख्रंथाव जाब्रबथायजों सानै सेंग्रानिबो जिउ खहा जादोंमोन। नाथाय बे गारियाव गाखोनाय एरिना बर'जों खुशबु नवेल मुंनि सानै हिन्जावसाया खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हादोंमोन। नाथाय दुखुनांथाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो मैया मिशन हस्पिटाल जरहाटआव फुंनि समाव रुंसारि जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। गुन गोनां सोलोंथाइ जांख्रिखांनाय मावथांखि 2026 खौ बिथा खालामनानै सा ढेकियाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मैया बेलासिगुरि गुदि फरायसालियाव मोनसे हाबाफारि खुंनाय जादों। दख'रा एबसुनि आफादगिरि बिलाम बसुमतारिया मासि लानानै दैदेननाय सावराय मेलाव हांख्रायनाय लेखायै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि मुस्रि नार्जारी बिथाङा। बेजों लोगोसेनो मेलाव बाहागो लानानै बिथाङा एबसुआ गुन गोनां सोलोंथाइ जांख्रिखांनाय मावथांखि 2030 खौ फोसावनानै सोलोंथाइ बर' बिजोंनि फरायसालिफ्राव फरायसा बांहोनाय, बर' बिजोंखौ फोथांना लाखिनायजों लोगोसेनो फोरोंगिरिफोरनि जेंना आरो समाजारि थासारिनि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनानै आथिखालाव बर' बिजोङाव फोरोंगिरिफोरनि जेंनायानो गुदिब्लाबो जेंना सुस्रांजासिम 1963 सानस्रिजोंनो बर'फ्रा बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिथारनांगोन होननानै रायजोफोरखौ थांखिनानै खावलायदों।
बे हाबाफारियाव सनितपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि एन्स मोसाहारि आरो सोलोंथाइ नेहाथारि रिजै बसुमतारी बिथांमोनखौ नुनो मोननाय जादों। छत्तीसगढ़नि बिजापुर दान्तेवाडा सिमा ओनसोलाव मोनसे अपारेशन खालामनायनि गेजेरजों रैखाथि हान्जाया मोननै गुबुन गुबुन एनकाउन्टाराव गासै 30 नक्सालिफोरखौ गावथारनो हादों आरो बेनि अनगायैबो अपारेशन खालामनायाव जाथाय जानाय जायगानिफ्राय हाथियारजों लोगोसे गोबां गुलि बारुदफोरखौबो बोखांनो हादों। रैखाथि हान्जाया अपारेशनखौ नक्सालियाफोरनि बेरेखायै गंगालुर पुलिस थाना साखाथिनि हाग्रा ओनसोलाव खालामनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि बे अपारेशनाव डिस्ट्रिक्ट रिजार्भ गार्डनि सासे जवाना मुंख्लं जादों। मिरु नखर मन्त्रि अमित शाहआ बेखौ नक्सल उदां भारतनि फारसे आरोबाव मोनसे मख'जाथाव आगान होननानै फोरमायथिदों। मिरु नखर मन्थ्रिया फोरमायबावदों दि भारतआ 31 मार्च 2026 मायथाइसिमाव नक्सलबादनिफ्राय उदां जागोन। दासिमनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।